लोगोफोर माब्रै दङ नोंथांमोना आसा खालामो गासैबो मोजाङैनो दङ नाथाय खिन्थु आं मोजां नङा दे आं माने मोजां नङैनि कारनाबो दङ बे जाहैबाय नैबे नुबायना नोंथांमोना इनै आंना मबाइला इनै मा जाखो साननै जाबाय आंना मबाइला बिदि जानाया आंनि नैबे मबाइलनि डिसप्लेया ना ओरैनो गाज्रि जादों गोलैनानै साननै जाबाय आरो आं बिना मबाइलजों दङ दा बे सासेया बायना होनानै जों जिरायगासिनोसो दङ जि आरामनो जिरायाखै अफिसनि खामानि मावगासिनो बेखौनो होनदों अफिसनि खामानिफ्रा बसआ फन हरबाय थादों दुगैबाय थानायावनो खननै फन हरदों दा आं माला मोनो आरो बेखौ मबाइलखौ जेलासिम मोना बेखौनो फाहामना लानांसिगोन आरो नङा होमबा नङाथ' आं बोरै फन हरगोन लोगोफोरनो न'आवबोथ' फन खालामनांगौ ना बेथ' अफिसाव थांबाथाय टनिखौ नेबाय थानो हायाना मोनासो मोनफैयो दा आंनि खबरा बेनि थाखायनो गाज्रि आरो नैबे मबाइलनि थाखाय बाखि मोजाङैनो दं अनलि बे पार्टल' आरो दा आं दिनैनि माने मा होनो लान्चनि थाखाय रेडि खालामगोन आरो दुगैखांबाय दा दिनै एसे लेट जाबाय दिनै सिखारनाया लेट जादों ना ओंखायनो लेटनो जानोसै आरो नै दा इनि थारुन दङ इनि थारुन ओमफ्राय आरो नैबे खांख्रिखला दिनै खांख्रिखलाजों आलु भाजा बानायगोन ओमफ्राय थारुनजों ना आंथ' थारुनखौ सायखाया आवगायाव आं नोंथांमोनखौ बुंखादोंमोन ना माने मा होनो आंहा थारुन सायबाथाय बिराद आखाइया जिबायदि मानोना थानो हाया ओरैबायदि मानखायो ओंखायनो बियो अफिसनि खामानिफोरखौ एसे फोजोबथों बेनि उनावहायनो बेखौसो सायनो होगोन आरो आं नङा होमबा नों सायनांसिगोन नोंथांमोना खोन्थाहरलाय सोर बिदि मबाइल गैयाबानो थानो हाया आंथ' एसेबां माबा नङा इम्पर्टेन्ट नङा थानो हायो मानो होनबा बे कम्पिउटारबो दंखायोना फेसबुक दङ वाट्सएप बेवहायनो दङ बेनिफ्राय वाट्सएपजों फन हरनो हायोना आं रोङाखैमोन बे खालामना होबाय दिनै सोर बिदि मबाइल गैयालासेनो थानो हायो कमेन्ट बक्सआव खोन्थाहर लोगोफोर आं मिथिनो लुबैदों आरो सोरबा माने मबाइल गैयाबाबो जे थानो हायो दा लोगोफोर आं बे खांख्रिखलाखौ एवना लानोसै दा हासबेन्डआ दाबो अफिसनि खामानि मावगासिनो दा बियो जेला बियो खामानिनिफ्राय एसे माबा मोनगोन ना खामानिया जोबगोन अफिसनि खामानिया जोबखाया थेवबाबो आरो एसे सम लानानै बेखौ आं बे थारुनखौ सायनो होगोन आरो आंथ' सायखाया बिराद मानखायो आंहा बे इन्डाक्सनावनो बानायो इन्डाक्सनाव थाब जायो आरो थाब मोनो आरो सिलिन्डारा जोबबाबो लाबोनोबो खस्थ' जायोना फन होबाय थानांगौ बिसोर होनोबो फैया आरो बिहा अफिस थाबाथ' खस्थ'बो जायोना थावा गुदुं जाबाय ने थाबनो गुदुं जाखायो बे इन्डाक्सनाव बे जानो स्ट'भआव बा गेसावबा जानाय नङामोन लोगोफोर दासो खामानि जोब्बाय आंहा मा होनो गभर्नमेन्टआव बेनो आरो प्लानिंआव बहुत टाइम नांगौ बेनिखाय प्लानिंखौनो खालामबाय थायो बोसोर प्लानिंआनो जाबाय थायो खामानिया लास्टावसो जायो फनखौनो हरबाय थायो बेनिखाय थारुन सायनांगौनो बे थारुन सायनो हाया बेनिखाय आंखौ सायनो होदों आरो दा आं सायना होनोसै थाब बेनिफ्राय नाजों जागोन आरो दिनै बे मबाइलखौबो सिफायना लादों मैया मा होनो मैया नङा दाखालि आं नों नांलायनानै मबाइलखौनो गारना होदों सिफायना लादों बेनिफ्राय दा मबाइल गैया जानानै थाबाय थादों बे गोलैना होननानै सोरबानो बुंखायो खिन्थु बे गावसो मिथिगोन आरो बे गोलैदोंमोन ना दा सिफायना लादों थास'आथ' मानखायोनो थेवबाबो जानो मोजां मोनो आरो नाथाय थास'आव बहुत काप्स दङ आरो काप थानायखाय थास' मैगं बारा जाबाय थाबा पुरा वेट बारायलांगोन आरो जागोन नो ओइलै नादों एवनो थाखाय नाखौ लायनोसै र' दा ओंख्रि संनायाव होनांगोन ना दाख्लैनो लाबोनायानो एवनानै मोजाङै दोनखादों आरो नैबे टिफिनखौ लोगोनिफ्राय लाबोदों दाहार बेनो जोंनि कुका
कुक नङा हेल्पार हेल्पारसो बियो बेलेगनि न'आव थांबा बिसो सेफ जायो आरो खिन्थु न'आव माने आं सेफ आरो हि इज माइ हेल्पार बि मासे माने बि आरो बेनिफ्राय फिथिख्रि मोजाङानो दङ फ्रिजाव दोननायखाय मोजाङानो दङ आरो थारुन नायैनो थारुनखौ आं बयल खालामखांबाय दा सारायाव थाव होनानै बानायनोसै आरो ओंख्रिखौ बाखि नैबे भाजायाबो मोनबायनो खांख्रिखलाजों आलु भाजा बिथिं ओंखाम दङ दा नैबे मोनबानो ओंख्रिया मोनबानो दा जोङो ओंखामा जोंना मोनबाय आरो मोनजासिगोन थावखौ होनोसै दासिम जोङो 6थासो मोनजाबाय आरो भिन्दि मोख्रा मोनजानायाथ' बे आलदाखा जों मोनजानाया आरो जों सानैजों मोनजानाया जिखिजाया फांसे बिफाङाव जे मोनजादों ना 6थाबाबो नैबेबो मैयानो दिनै थांखिजों गाबोनसो बानायगोन भाजा फांनै थाबानो जों बरिया मोनजागौमोन आरो फांसेयावनो मोनजादों फांनैसो जादोंमोन ना फांसेया माबामोन आरो बेमारि टाइपनिमोन नेक्स्ट टाइम नेक्स्ट सिजनाव आरो गायबा फांथामसो गायबानो एभेलेबल जागोन फांथाम गायबानो बरिया जाबाय थानो हागोन आरो आं माबायाव मा होनो थारुनाव हाइजें होखाया आरो होबाथाय गोदोनाया मानोना मा होनो आरो ओंखायनो आं आवगायनिफ्रायनो होखायो आरो बानलु गोरान थाइनै ओमफ्राय होनायखौ जिरा मस्ला एसे ओमफ्राय होनायखौ सामब्राम गुफुर होगोन मैया एसे अखा हादोंमोन हराव थिगसे अखा हादों मैया एकदम बारबो बारदोंमोन आरो दरजाफोर धुबधाब बिदि मारिदों ओंखायनो दा बिदिनो एसे हिउमिडिटि बारा आरो गरम दा होनोसै थारुनखौ साखिनायनिबा संख्रि नांगोन ना नाङा संख्रि नाङाखैबा आरो एसे होनो हागोन गोदौगासिनो ब्रा एसे खम जादों थोड़ा नमक कम हुआ है बानलुआ पूरा ज्रोम ज्रोम जाखादों थाइनै होनायावनो थास'आव ओरैबाबो बारा बानलु होखानाङा थाइनै होबानो जाखायोब्ला दा गोदोनायाव नांखादों ब्रा ज्रोम ज्रोमनो नाखौ होनोसै एबार फार्स्टआव ओरै ना फिथिख्रिखौ होनोसै बिनि उनाव ओरैनो जापानि ना मोनसे गिदिरा मोनसे फिसायाबो मोनसे मोनजागोन आरो बिदिनो आरो मोननै मोनजानाय फिसा मोनसे गिदिर मोनसे मोनजानायनि होदों आरो बाखि थानायखौ गाबोन जानानै फोजोबनोसै आरो दा बिदिनो एसे अरखौ खम खालामना होनोसै बारा सम गैला आंना ओंख्रिया मोनसे माने मोनबायानो ओरैनो आरो एसे गैया दा ओमफ्राय गोदौना दुन्दियाखौ होनानै थि खालामनोसै ओरैनो दिनै बोथोराबो माबायदि दिनैबो अखा हागोन खोमा मैयाबोथ' हराव थिगसे अखा हादोंमोन ना बै माबायाव पार्कआव गोबोरखि होना होदोंमोन ना पुरा गांसोफोरा इनो पुरा गोथां जाना दङ ओइ गांसोफोरा रज'दों आरो मोजाङै ओंखायनो पुरा गोथां दासो पुरा ग्रिन बेनोसो मोजां मोना दा दुन्दियाखौ होनोसै जाबाय लोगोफोरनि ओंख्रिया दा सब मोनजोब्बाय जोंहा दा एसे ओंख्रिखौ थान्दा जानो थाखाय दोननोसै बिनि उनाव आरो 5 मिनिटनि उनाव जानोसै आरो जों ओंखाम लोगोफोर आं दा कफि फुदुंनोसै ग्रीन कफि बे उन्दुबायनो थादों कफि फुदुंनानै बेखौ फोजागोनसै आरो दा लोगोफोर आंनि मबाइलखौ डक्टरनाव लांनो नागिरदों दा ओंखारबोबाय बेयावथ' माने एसे क्रिटिकेल कन्डिसनाव दं ना बिसोरा मबाइला ओंखायनो दा बेखौ माने मा होनो बिनि नैबे मबाइलनि मेडिकेल सपआव थांसै दा
थांनो ओंखारबाय आरो जोङो नै दखान मोनफैबाय मबाइलनि बेहायनो हाबनोसै र' बे मोनसेयावहाय गोदान नैबेहाय हाबनो नायनोसै बेसेबां होनो थांलाय जोंहाय थां आरो खाथियाव मोनसे दङ सोंना नायनोसै फार्स्टआव बेयाव बेसेबां लायो बेयाव जुदि बारा बुंबाथाय बेहायबो सोंना नायगोन नैबेथिं नैबे सबसे लास्टथिं आरो लास्ट खनायाव पुरा इदि दरजायाव प्लास्टिक माबा लगायना दोनदों आरो सेफटिनि थाखाय मा जायो नायनोसै जाहाथे खमावनो जायो आरो फिंगार क्रस आरो गैया बेलेगनाव थांदों बेलेगाव मोनबासो खालामनो हागोन आरो लोगोफोर मबाइलखौ माने रिपेयारिं सफाव दोनना फैबाय एसे फारिनो गोलैबाय आरो दामा 2000 मा मोनगौमोन 2000खौ ओरैनो थांहोबाय बे ओरैनो थांहोबाय बायनाय हायसोना बे सिफायना लायाबाथ' थाङामोन ना बे गावनो सिफायना लानानै ओरैनो बेथ' नुवाखैनो ना सिफायदों ना मासों नोंथ' नुवाखैना गम मोनखायोना गम मोनखायोनो नों सिसि केमेरा लगायना दोनदोंमोन नामा न'आव दा जेखि जाया दिनै मोनगोन ना माबा दिनै मोनाबा गाबोन होगोन आरो नाम्बारखौ होना फैदों जों एने पार्क मोनफैबाय गिदिं गिदिं नायलाय एने मैदेर मासे दङ बानायदों सिनारि आरो एने लोगोफोर एसे जिरायफैबाय जों माबा बिबार गायनो थाखाय आरो टाब नायहैदोंमोन नाथाय दखाना दिनै फैयाखैसै मानोबा बिसोरा बिहाबो एसे सेल खम जादों खोमा ओंखायनो फैयाखै नामा दा गाबोन बा आरो मालाबाफोर थांनानै नायहैनांसिगोन आरो दा मोनसे गोनां जाना दङ आरो बे मानि प्लेन्टखौ लाबोदोंमोन ना दाख्लै बेखौ चेन्ज खालामनांगौ आरो टाब गिदिरावसो होनांगोन अब्लासो एसे देरगोन ना बेनि पार्कआ पुरा ग्रिन ग्रिन बे जाबाय जिराफ अख्रांखौ नायलायमोन जि मोजां नुदों ना एसे डिजाइन बे माबा होगोन खोमा ग्रास होगोन खोमा बेफोरखौ जे ग्रास होनानै बानायनो हायोथ' बिदि गांसोफोरखौ होनानै गथ'फ्रा पुरा गेलेगासिनो आरो दिनै दा लकडाउन ना लकडाउन माने मा दा बिदि कर'ना भाइरासनि सिटुवेसनखाय बारा फैया आरो नङाबाथ' बेयाव जिरायनोनो जायगा मोननाय नङामोन जों खोमा बे मा होनो बे मार्चनिफ्राय फार्स्ट दिनैसो बेहाय जिरायदों नै बेन्सआव जों जिरायाखैमोन आरो गोबाव जाबाय दा लोगोफोर बेहाय एसे जिरायनोसै बाराथ' बार गैखाया जोंना थेवबो एसे गुसु गुसु एसे फैबाय थागोन ना दा एसे बेहाय जिरायनोसै बे गथ'फोरखौबो नायनोसै मा खालामो बिसोरो गेलेबाय थागोन बिसोरो जों नायबाय थानोसै आरो बिदिनो एसे उनाव न'आव थांगोन दानो थाङा दा लोगोफोर दिनैनि थाखाय एसेनोसै नोंथांमोनखौ लोगो मोनगोन जोंनि नेक्स्ट भिडिअ'आव बाय बाय